जोंनि फरायसालियाव 11 थाखोनि जा मुं थिसननाय बेयो जागायबाय। दा आं फरायसाफोरखौ थांखिनानै नैबे फंनैसोल' बाथ्राखौ आं बुंगोन जे थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि फरायसालियाव 12 थाखोनि जा आनजाद, दा बेखौ बर' बिजोंजों आरिमु आयदाखौ लिरदोंमोन। खोब मोजां रिजाल्ट जों मोनदों। 23 सा फरायसाफोर लिरनायनि गेजेरावहाय जों 19 साखौनो सेथि थाखोआव उथ्रिहोनो हादोंमोन। दा बिनि गेजेराव 86 जौखोन्दोसिम जोंनि फरायसालिनिफ्राय मोननो हादों। दा बेजों लोगोसे 75 जौखोन्दोनि बांसिन आरो गोबां फरायसाफ्रा मोननो हादोंमोन। खोब मोजां। देग्लायबो आं आसा खालामदों जोंनि फरायसालिनिफ्राय आरिमु आयदायाव बर' बिजोंजों लिरनाय फरायसाफोरनि बेनि फिथाइया मोजां जागोन। दा बेनिखायनो आं खावलायदों, बर' बिजोंजों फरायनो मोननाय, दा बेखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दा बेनि नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो लिरनो मोनबाय। रिजाल्टनि फिथाइयाबो मोजां। आं बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायगोन, गासैबो बर' बिजोंनि फरायसाफ्रा जाय जाय आरिमु आयदायाव मुं थिसनगोन, दा बेयो बर' बिजोङाव फरायनांगौ, मोजां रिजाल्ट खालामनांगौ, इयुनाव गावखौ गसंथानो हानाय खालामनानै लाहैनांगौ। दा जोंनिफ्राय आं बेखौनो बुंगोन, देग्लाय बोसोराव, थांनाय बोसोरफ्राव जोङो 75 जौखोन्दोनि बांसिन मोननाय फरायसाफोरखौ फ्रि एडमिसन होदोंमोन। देग्लाय जाय फरायसाफ्रा जोंनि फरायसालियाव फरायनो गोसो दङ, 60 जौखोन्दोनि बांसिन मोननाय फरायसाफोरखौनो जोङो देग्लाय फ्रि एडमिसन होगोन। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय।